दिनै बनसु तामुलपुर डिस्ट्रिक्ट कमिटिखौ सुक्लाय सेरफांनि इन्सपेक्शन बांग्लौआव गोदानै दानाय जादों। मिरु बनसुनि बानजायनायाव बे सुक्लाय सेरफांनि जि इरिगेशन बांग्लौ बेवहाय दिनै फुल प्लेजेड तामुलपुर डिस्ट्रिक्ट कमिटि बनसुखौ जों दानाय जाबाय। बेवहाय जोङो आफादगिरि हिसाबै बिदिन्था बसुमतारी, गाहाय नेहाथारि हिसाबै राजु बर' आरो स्पिकार हिसाबै सन्जीब कुमार बर' बिथांमोनखौ मोननो हादों। दा जों फोथायो फैबाय थानाय समाव बनसुनि जा तामुलपुर डिस्ट्रिक्ट कमिटि बेयो बर' हारिनि जा गांनाय उखैनाय जा सिमां दङ, हारिनि मिजिं दङ, बेखौ लानानै गोख्रोङै खामानि मावनो हागोन। बिथांमोनखौ जों दिनै मिरु बनसु कमिटिनिफ्राय चार्ज हेन्डअभार खालामनाय जाबाय, अर्थात बिथांमोननो दिनैनिफ्रायनो गोहो गथायनाय जाबाय। बेजों लोगोसेनो बिथांमोन साफ्रोमबो दैदेनगिरिया जोंनि सिगाङाव बर' हारिनि सिगाङाव दिनै समायखिरा बिलाइजों लोगोसे बिथांमोना समायखिरा लाबाय। फैबाय थानाय समाव बिथांमोना हारिनि थाखाय थै-थां खामानि मावनो थाखाय जिहेतु समायखिरा लादों, जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जाहाथे साफ्रोमबो बर' फिसाया बनसुखौ मदद खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला बर' हारिनि गेदेरथार जा सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्ड, बेनि थाखाय फिन खेबसेबाव जों गोदान जेनेरेसना सोमावसारनो थांगासिनो दङ। बे सिमांखौ लानानै बनसुआ गोबां खैफोदनि गेजेरजों दावगालांगासिनो दङ। जों आसा खालामदों बर'फोरनि जा आल्टिमेट गल सेपारेट स्टेट बेयो थाबैनो बनसुनि आरो बर' रायजो राजानि नाजानायजों जाफुंगोन। थांखिया क्लियार, सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनांगौ। बेनि थाखायनो जेसेबां डिस्ट्रिक्ट दङ लासै लासै फारसेनिफ्राय जों दालांजोबगोन। क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि जाबाय, उदालगुरिया जाबाय, तामुलपुर जाबाय, रिसेन्टलि मसलपुरा जागोन, बाक्सा, फारसेथिं चिरां डिस्ट्रिक्टआबो जागोन। जोंहा अलरेडि टिमा रेडि जाखाबाय, जों एनाउन्स होनोल'सो बाखि। हाबाफारि हिसाबै जोङो स्टुडेन्टस अर्गेनाइजेसन हिसाबै जों स्टुडेन्टफोरखौ प्रायरिटि होगोन। बेनिख्रुइ बांसिन गोनांथि बाथ्राया जाबाय बावैसो आं बुंनाय सेपारेट स्टेट बड'लेण्डनि बाथ्रा। जोङो थाबैनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया अर्थात प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया, चिफ मिनिस्टार अफ आसाम, प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, लोगोसे गभर्नर आसाम, बे साब्रै व्यक्तिनो जोङो मेम'रेन्डाम होगोन जे जोंनि जा लं पेन्डिं इस्यु दङ सेपारेट स्टेट बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ, जोंनो थाबैनो बड'लेण्डखौ होनांगौ। गिबि हिसाबै नोंथांमोना माब्लानिफ्राय बड'लेण्ड आन्दलनखौ जागायजेनदों? जोङो बर' रायजो राजा बिथांमोना सारप्राइज होनो नागिरदों। जोङो खामानिखौसो मावग्रोनो नागिरदों, जों बुंथिनो नागिराखै। जाय खालि बड'लेण्ड आन्दलना जागोन बे खालि बर' रायजो राजाया नुगोन। आरो जों बनसुआ बर' रायजो राजानो गिदिरथार मोनसे सारप्राइज होनो लादों बे साननैसोनि गेजेरावनो। माखासे समाव नुनो मोनो बर'फोरनि गेजेराव गोबां आफाद सोमजियो, नाथाय राजखान्थिनि खैसाराव गोलैनानै खम समनि गेजेराव जोबस्रांलांनो गोनां जायो। बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? बिदि जारिमिन बर'फोरनियाव दङ, गोबां आफाद जोनोम जायो, नाथाय बिथांमोननि जा बिथांखि बेनिफ्राय बिथांमोना मालाबा दोरोदो, जायनि थाखाय बिथांमोना गोमोरलांनो गोनां जायो। दाबो एक्जिस्टिं माखासे आफादफोरखौ नुदों बर' रायजो राजाया। बिथांमोना गावसोरनि जा थांखि, हारिखौ लानानै जा थांखि दङमोन, हारिनि खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जा थांखि बिथांमोना बै समाव लादोंमोन, बे थांखियाव थानो हादोंना हायाखै बेयो मोनसे ग्रेट कुइसन। आरो बे कुइसननि एन्सारखौ बर' रायजो राजाफ्रा नागिरगासिनो दङ, जायनि थाखाय दिनैनि तारिखआव बनसु बायदि सात्र संगठनखौ बड'लेण्ड बिनो थाखाय बर' रायजो राजा इन्टेलेक्सुवेलफ्रा जोनोम होनो गोनां जादों। थार बाथ्राया बेनो, जोङो जातीयताबादखौ लानानै दाम दर खालामनो नागिराखै। जायफोरा बर' हारिखौ मोजां मोनो, गोसो गोरबोजों जायफोरा हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों, बिथांमोनखौ जों बनसुआव मस्ट वेलकाम खालामदों। सोरखौबा जों थाखा फैसा होनानै, सोरखौबा जों धुमकि धुमका होनानै जों लाबोआखै आरो लाबोनाय नङा। आरो सोरबा जुदि बुंनो नागिरोबा बर' जातिनि सेन्टिमेन्टआ जोबलांबाय, बेयो जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन। बर' हारियाव दाबो सेन्टिमेन्ट दङ। हाजार हाजार बर' सेंग्रा सिख्लाफोरा हारिनि थाखाय जिउ बावनो खामानि मावनो थाखाय थियारि जानानै दङ। बर'फोरखौ फै आमुक संगठनाव खामानि मावना बर' जातिनि खामानि मावनो फै होननानै लिंनांगौनि दरकार गैया। जाय संगठना मोजां, जाय बड'लेण्ड बिगोन, बेजोंनो बर' रायजो राजाया थागोन, बर' सेंग्रा सिख्लाफ्रा थागोन। बेनिखायनो जों सानो सोरबा जुदि बिदि बुंदोंब्ला जे बनसुआ आमुखौ लिंदों, ओरै लिंदों, बे बाथ्राया नंखाय। मानोना बर'फोरा गोसो गोरबोजों बड'लेण्डखौ लुबैयो। जाय संगठनानोखि बड'लेण्ड इस्युखौ लानानै थांनो हागोन थोंजों आरो गोथोङै, बेजोंनो बर' रायजो राजाया थागोन। बेनि एन्सारा बिदिसो जागोन। गनायनोथ' बाथ्रा गैया। जाय समसिम हारिनि सिमाङा आद्रा जानानै दङ, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां जानानै दङ, बेयाव सोरखौबा गनायनि बाथ्रा गैया। जाय हारिनि थाखाय गोसो गोथारै खामानि मावनो ओंखारदों, बिथांमोनखौ हारिया
गोजान खालामनायनि बाथ्रा गैया जुदि हारिया गावनि सिमांखौ बावगारनायमोनब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ सिबिनाय नङामोन जुदि जोंनि बर'फोरा जोंनि हारिनि आद्रा सिमांखौ जुदि बावगारनायमोनब्ला रन्जन दैमारि बिथांखौ सिबिनाय नङामोन गतिके बर'फोरनियाव दाबो बै सिमाङा गोजों आरो गोथों जानानै दङ बेखौ खामानि मावनानै एचिभ खालामनायल'सो बाथ्रा सासे बर' हिसाबै आरो छात्र संगठननि फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै जोबोद दुखु मोनदों गिबि बाथ्रा दा बुंनाय बाथ्रायानो जों साफ्रोमबो बर' सुबुङा जुदि गावथार जायोबा सोरनिबा गुलि नाङोबा जोंनि बिखायावबो गुलि नांनाय बायदि जों मोनो सोरबा बर' सेंग्राखौ सोरबा गावफैदों होननाय लोगो लोगो जोंनि बिखायावबो गावदों नामा बिदि जोंहाबो जाखाङो थारैनो दाबो जोंखौ सोरबा बिखायाव गावगासिनो दङ जों बुंनो नागिराखै बाथ्राया ओरै होननानै नाथाय सिदा बाथ्राया बेनो जोङो बर' जातीयताबादि सुबुं बर' हारियाव माबाफोर खैफोद फैयोब्ला जोङो जोबोद सिरियास जायो आरो सिरियास जानायाबो मोजां जों सरकारखौ खावलायगोन जाय बिथांमोना मालाबा लामा आन्दायदों मालाबा हारिनि थाखाय ओंखारनानै जोबोद खस्थ' मोनदों दा बिथांमोनखौ गावनि होननानै सानगोन होननानै जोङो आसा खालामदों जोंहा BTC आव अर्थात मोनसे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ जाय गभर्नमेन्टआनोखि प्रमद बर' बिथांजों नेतृत्व होगासिनो दङ जों मालाबा खोनायो क'क्राझार आरो उदालगुरियाव जि माने NLFB नि केम्प दङ बेवहाय जोबोद जोंनि जोहोलावफ्रा बर'नि जोहोलावफ्रा जोबोद माने खस्थ'जों भुगिनानै दङ दा सरकार दङ हिसाबै जों लुबैगोन हिउमेनिटी ग्राउन्ड्सआव बिथांमोननि जा जानाय लोंनाय थानायफोरखौ जाहाथे बिथांमोना होयो बिथांमोना दावहारु सोरबा होबाबो होआब्लाबो हारिनि थाखाय खामानि मावनो हायो बेवहाय जोंहा जेबो डाउट गैया नाथायबा गावनिनो फंबाय बिदा होननानै जों सरकारखौ एसे फेभार खालामजानायखौ लुबैगोन आरो जों खावलायगोन जोंनि बर' हारिया मोनसे सोद्रोम हारि गोजोनखौ लुबैग्रा मोनसे हारि हिसाबै मालाबाबो जों भायलेन्सखौ लुबैनाय नङा बा बनसुआबो मालाबाबो भायलेन्सखौ लुबैनाय नङा नाथायबा भायलेन्स मानो खालामनो गोनां जादों बेखौबो सरकारा नोजोर होनो गोनां जागोन मानो जोंनि सुबुंफोरा हाथियार दैनो गोनां जाखो बे बाथ्राखौबो सरकारा नायनायनि गोनांथि दङ आरो जों लुबैगोन पिस प्रसेसनि गेजेरजों नेगोसिएसननि गेजेरजों जाहाथे बेफोरबायदि इस्युफोरा जातिनि इस्युफोरा माने समाधान जायो जों लुबैगोन बेराफारसेथिं जों नायदों मैया जि प्रेस मिट होदों NLFB नि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे बिथांमोना माने डिसचार्ज जादों जों खावलायदों जाय बिथांमोना डिसचार्ज जादों बिथांमोना फैनानै गावसोरनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै जाफोर फिसा फिसौ इस्युफोर दङ जा माने प्रब्लेम्सफोर दङ जाहाथे बिथांमोना गावनिजोंनो सावरायनानै फोजोबग्रोनांगौ जों बेखौ बनसुनि जानानै आरो सासे बर' हिसाबै जोङो खावलायदों जोङो अरायबो जोङो जोंनि थांखियाव डिटारमाइन जों मालाबाबो भायलेन्सखौ लुबैया जोंनि बर' हारियाव अरायसम गोजोन थासारिखौ जों लुबैयो रां दाबिनाय मानाय बाथ्रा बेयो ल' एन्ड अर्डारनि सायाव डिपेन्ड खालामो प्रसासनिक माखासे बाथ्राफोर बेफोरो जोङो बर' हिसाबैसो बाथ्राखौ बुंदों सावरायदों आं दहायनो बुंदों सोरबा बर' सेंग्राखौ गावथारनाय माने जोंनि बिखायावबो सोरबा गावफैनाय बायदि नाङो बाथ्राया बेसो जों बिथांमोनखौ सोरखौबा माने एक्सटर्सन खालामनांगौ सोरखौबा धुमखि नांगौ जोङो बेखौ बुंनो नागिराखै बेयो इनकुवारि जागासिनो दङ होननानै जों मोन्थिदों मैयाबो NLFB नि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे बेयो इनकुवारि जागासिनो दङ मा जाहैगोन बे इनकुवारिनि रिजाल्टआसो बुंगोन दा समसिम जिखिनाखौ मिथिगौ जोङो हिउमेनिटी ग्राउन्ड्सआव जातीयताबादनि खाथिराव जोङो खावलायदों जाहाथे सासेबो बर' सुबुङा सोरनिबा आखायाव थैनो गोनां जाया जों सानफ्रोमबो गोजोनखौ लुबैयो